हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एसब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर नै दिनै आङो फुंनिफ्रायनो भिडिअ लाबाय बेनिफ्राय आङो ना भाजा एवनो नागिरदों नै नाखौ फ्राय एवग्रोना लानोसै बिनिफ्राय दै होनोसै पानि भाजा खालामनोसै बेखौनो आङो नोंसोरजों शेयार खालामनोसै लोगोफोर बेनिफ्राय मा खालामो बेखौबो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मबाइल बयानि थाखायनो भिडिअखौनो बानायबाय थानो मोनाखै आङो मबाइलानो बया जाना दं आंना संख्रिखौ बेयाव होखाना लानोसै आङो नायाव नै आङो नायाव संख्रि रं लगायखाना लाजोबखाबाय नै लोगोफोर जोंहा तुला नारें आसार बानायनानै दोनदों उदै सानायफोराव उदैयाव मेजेम जानायफोरा बेखौ गोबाव समनि बानायना दोननायफोरखौ जाबाथाय हामो नामानो ओंखायनो बानायना दोनदों आरो नै बेयो बैग्रिखौ जुमाय रोसि बानायदों नैबे आंनि लोगोफोर आङो दा ओंखाम ओंख्रि संनानै बेनिफ्राय नै जाखांबायबो र' बेनिफ्राय नानिखौ स्कुलाव दोनहैनोसै माने अंगनबादियाव दसे लाङो ओरैनो स्कुलाव होथ'वाखै नालाय खाथियावनो न' खाथियावनो स्कुलाबो हा अंगनबादिया नों बेसे रोंखो खोन्थानाय एसे रोंबाय एसे रोंबाय दिनै मा होगोन नो मेदामा खोन्थानाय दिनै मा होगोन दाउदै खिचिलि होगोन नंगौ फरायदो मोजाङै फरायदो होबाय था नै लोगोफोर बिनो नानिमोननि अंगनबादिया गोदान लुबाय दं ओंखारथ'वाखैयानो नैबेयाव साब सेन्टार नै लुबाय दं दिनै दाउदै मोनजासिगोन नोंसोरो मेदाम मोना अनोहाय नोंसोरखो ओंखायनोथ' दाउदै होयो दे सिया लिर दे लिर नैयाव इया लिर नैयो मोजाङै लिर बेलेगखौ नाहरनाङा आरो इयो लिर एफा जाबाय मोनसेल' दे जिया लिर नैयो ओतसा लिर ओतसा
Makan ikan sekelir deh sekelir ini fry nih ai kelir oh zia lir nih ya sona nih lir deh nih lir kia nih se ikia lir sin begra deh eri gojo kizari labe nih ke lir deh mah oh satu deh nih ya ela lir ela nih ya nih ya ema gojo kisanar ke kayak sebuklai ada nih en nih owa belir kabai pia lir deh nih ya uri hide deh nih ya uri hide deh dan nih ya uri hide eri nah nih ke ada kiwa lir deh kiwa lir deh ara belir esa belir oh tia belir iwa belir langkatar gozo oh मोजां जाबावनांगौ बुट दे नै फिया लिर गायखेर सिनबो बोख्लाय गोजौ खिथानांगौ अ दे डब्लिउआ लिर एक्सआ लिर एक्सआ नै इयो लिर इयो अ दानना हो वाइआ लिर सिनबो नै इयो लिर दे दा जाबाय दे रोंबाय दे मैडम खोनथिदो अ टिखो लिराखै ना नोङो दे टिखो इयाव लिर दे टिखो दे मा गुदु थागोन सना गुद एकदम गुद मोनथारबाय बुरिया गुद मोनदे ओइ नों गंसे लाबो Sinba 46, 47, 48, 49, 50. Colors red, blue, green, yellow, white. मा जांदो नोंसोरो खोन्थानाय देनाय दाउदै मेदाम मोना फरायखांबा दाउदै होलायदोंसोनो ए मा नाम खोन्थानाय देनाय नों खोन्थाग्रोनाय मा नाम नोंनिया देनाय नोंनिया मा खोन्थाग्रोनाय देनाय दे खोन्था उर्बि ब्रह्म होननांगो अ नोंनिया मा नाम नोंनिया मा नाम नोंनियालाय ओइ खोन्था नों जिंथारनिया खोन्थानाय देनाय मा नाम अ मोजांहाय गथ'फ्रा सासेया एसे रोंबावनांगो देबा दाउदै जानोसै ना सोर मोजाङै ला दिसा दोन दोन ओइ थंगाया मोजाङै दोन गावबा गाव दोन थंगाया प्लेटाव दोन बयबो प्लेटाव दोनथ' बा दाउदै मोनजाबाय साजों थांमारगोन दै थांगोन हामा फरायखांबाय जोंहा ना फरायखांनानै फैबाय मा आङो दा सामफु जाबाय नालाय संनाय खावनायनि लाहार फाहार खालामनोसै लोगोफोर अमा बेदर भाजा एवनोसै ना भाजाबो दंखायो अमा बेदरखौल' भाजा एवनोसै जेबो संला पियास हाना लाग्रोनोसै आङो
देनायखौबो होखानोसै आं एसे नै आङो दा नारें खाजि जानोसै ओंख्रिया फाजाया मोनथ'वाखै बेखौ जानोसै आं नै देनोसै जागोन ओइ माबा खालामगोन भगबान नै आं नारेंखौ हाखांबाय आलौ सामब्राम गुफुर देनाय होनानै लानोसै आङो नैबेयो रं आरो रं बाथोन देनाय बेनिफ्राय उदै बया जायोना दै लोंना होबाथाय नारें जाबा बेनिफ्राय रंखौबो एसे होबाय नारें खाजि गोखै जानो मा मोजां मोनो आङो लोगोफोर भिडिअखौ आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ थाब लाबायनो हायाब्लाबो अब्लाबो गोबावजोंबाबो लाबोबाय थागोन आङो मबाइला गाज्रि जादों नालाय बेनिफ्राय आङो दा थाब बानायनो हाया जाबाय बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ दिनै बाय बाय